बाय आंनि मुङा सोमदोन बसुमतारी डिस्ट्रिक्ट चिरां पस्ट अफिस लेखागुरि थाना पानबारि। बे भिडिअनि गेजेरजों आङो आंनि दुखुनि आरो आंनि न'खरनि सोमोन्दै आं बुंनो सानदों। दा आंनि हिन्जावा थांनाय 10 फेब्रुवारि खालि न'खराव दावराव जानानै खारनानै दंहैयो। दासिमबो आरो खौरां मोनाखै, गोबाव दंहैयो। आं बे निउसनि गेजेरजों आङो आंनि हिन्जावखौ थाबैनो खौरां मोनगोन आरो मिथिगोन होननानै आसा खालामो। दा जों फिसाला सासे दङ, बे फिसालाखौबो बियो गारनानै थांदों। बियो दिनैसिमबो फिसालाखौबो गोसोखाङाखै। ओंखायनो थाबैनो गोसोखांनानै बियो जोंनि न'खरसिम फैफिनथों आं आसा खालामो। आंनि हिन्जावखौ आं फैफिनगोन होननानै बे निउसनि गेजेरजों आङो आंनि हिन्जावखौ आं थाबैनो खबर मोनगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। जेनेबा मा जानायमोन बेखौ फोरमायदो। जों सानैजों दावराव दावसि जादोंमोन, नांलायलायदोंमोन। बिदिनो आंबो एसे जुमाय लोंनानै न'आव फैनानै दावराव दावसि जाफैनाय जादोंमोन। ओमफ्राय बिदिनो नांलाय खमलाय जानानै खारथारनाय जादों। बे दिनैसिम खौरांबो हराखै, बबाव दंहैयो। गामियावनो सासे न'खरसेयाव हर थादोंमोन, बिसोरबो मोनथियानो बियो बबाव थांदों, सोरजों थांदों आरो मादों बेखौ आं मोनथियाखै। आं सानो रावजोंबो बियो थाङाखै, रावबो गुबुन हौवाफोरजों। दा बियो बबेबा सोरनिबा जाथि खुरमायाव दंहैयो ना सोरजोंबा दंहैयो आं बेखौ मोनथिया। थाबैनो आंनि हिन्जावा आंजों फैफिनगोन होननानै आङो आसा खालामो। हिन्जावखौ मोनफिनथारनो लुबैयो आरोना नोंहा? औ, आं हिन्जावखौ थाबैनो मोनफिननो लुबैयो। आंनि हिन्जावखौ आङो थाबैनो फैफिनगोन होननानै, सानैजों मोजाङै मोजां रायजो जाफिनगोन होननानै आं आसा खालामनाय थायो। आंनि हिन्जावनि मुङा जाबाय मनिका बसुमतारी। पासपर्टफोर दंबा देखायना हो। पासपर्ट दङ बिनि। गोसोनि साननायखौ फोरमायलायबायमोन। नोंबो होबायमोन, आंबो फिसालानिया मा नाम खोन्थादो? गनेसा बसुमतारी आंनि फिसालानि नामा। बे सासेल' ने? सानै दङ, फिसा सानै जाबाय। सासेया बिहाव बिखुनजोनि न'आव दंहैयो, गेदेरा। दा आंनि हिन्जावखौ जेरावखि नुवा मानो सोरबाफोर रायजोफ्रा अननानै आंनिसिम खौरां हरनो आं आसा खालामो, खौरां मोनगोन होननानै अननानै। गोजोनथाव खौरां! आसामाव थानाय बयनिख्रुइबो साबसिन सोलोंथाइ होग्रा मिरुफोरनि गेजेराव टेक बुस्टाराबो गंसे। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय CST फिसारि मावख'नि साखाथियाव थानाय खारगावआव बे टेक बुस्टारा दङ। बेयाव बयनिख्रुइबो मोजांसिन सोलोंथाइ आरो नेम सोलिनाय गोग्गो थाखो खथानि सुबिदा दङ। सारा भारतनि गेजेराव सायख'जानाय बायदि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय फोरोंगिरिफोर दङ। टेक बुस्टाराव प्रफेशनेल, जार्नालिस्ट आरो टेकनिकेल कर्सफोरखौ होनाय जायो। 24 घन्टा रैखाथिनि थाखाय मोजां सुबिदा आरो टेक बुस्टारा नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम। टेक बुस्टारा नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा, साहस आरो गोहोबो होगोन। सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ। सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 9395695095 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।